যতন ফাইভেন বাকি বেলেগে হামবাই তিনি নং ন রিংজাং মানে কারণকে চিনি সোশ্যাল মিডিয়া ন রিংজাং মানে কারণ কানকাই নক যতন সাইমানো যে চিনি ত্রিপুরাবো রোমান স্ক্রিপ্ট নতি বেলাই ন थोंमु चलि दङ जों गोबां टाइम चिनि टिभिएससि बोर्ड थाङै चिनि प्रेसिडेन्ट जों मालायखा मालाय माने यागुलो बसनो साकबाय थाक बगदि हमनि जे ताबुक जे टिभिएससि बोर्ड क बर साबजेक्ट दङनि आमनो रोमान स्क्रिप्ट बांला स्क्रिप्ट दुइटा बायनो सिमाने चिनि बो डिमान्ड आमनो दङनि जों बकुनो केबनि एगेन्स्ट होया जों सामानि अमनो चुजेबल अप्शन खायदिनि जे बांला बासिनामो जों बांला बासिने जे इंग्लिश बासिनामो जों रोमान स्क्रिप्ट बासिने हाइपानो bo apuru jono kok iban phano bini a horono te dui tin pore no bo ma haikai bini kok change khaisiga abon bagai जों bo baite thangi malekha kahwe saiman nan bagai bini tamo step na kana haya amu probo bo saksak bosi roka bo amote khaliya bo sudu bangla skrip masinai amuno जों wan sugui chini jotono TISF ni all tripura ni TISF bo जों kok sakka bor bai kok sabai जों bongthani kok sunaka borok jotono जों गोबां टाइम न साइमनो जों लास्ट इयार आगुलिबो लामा कासु लाइका स्ट्राइक नुनै तारपरे जों गभर्नर नि थानि बो मेमोरेन्डाम या फरानि बर सल्युशन लिनाय हिनि सामने आमको सल्युशन निया को तारसे जरते आमनि बागै जों दिनै चिनि हाई लेभेल कमिटि दङ चिनि जे त्रिपुरा मथानि अखरा कमिटि पेरेन्ट्स कमिटि रो बासुखा चिनि आप्रो एलओपि दङमानि सीएम ईएम एमएलए एमडीसी सबको दङमानि चिनि गोबां नेता अखरा दङमानि आमनो जों जतो न अमनो कगना जाका जों फाइनाय 12 तारिखनि सिमि सारा त्रिपुराव चिनि जे हाइवेस हाइवे माने जे चिनि कुबनि स्टेट बे लिंक दङमानि चिनि जतो किसु लिंक दङमानि जे रेलवे लामारक जों बन खाइसिनाय आमुबो जेसेक चिनि मान फाइना जों मायासा जेसेक 70% मान फाइना मायासा कारण बर बेलाइन चिनि बरंना हानक पिनो खाइका चिनि जों सोंनारनि फ्यूचर बे गेम थिं दङ आं बागैनो जों TISF बुंदै चिनि दिनै सिमि नंनो डिक्लेयार खारिका नंनि जाकिसु जाना नंनानि मानो किसा बाइक हामगा नारो लादि जों गाबोन बागैनो 2 दिन टाइम दिखा तामनि बागै हिनबा जे पुरो हाइवे रेलवे क्लोज थागानो आजाराव चिनि साइमनो जों चिनि थानि जाना माने दं चिनि आरो त्रिपुरा माने दं जतन फादानि मान फायो जतन बन्दं थानाय बन्दं थागा हांगा पुरो जतन शर्टेज होननाय आउन बागै जतन हानिया वानसुगै मानो बा चिनि जाना मानेनि बा नोंना माने दं चिनि शर्टेज नि बागै गोबां बर प्रॉब्लम फेस खायमानो आ प्रॉब्लम फेस ता खायतो हिना जों दिनै आरो प्रेस मिट खाय 2 दिननि टाइम दिखा 2 दिननि बिसिम माव जतन बायलायनार लायदि जतन खाटलायनार लायदि साइमिया बखर जानो थजाकति न जों दिनै आरो TISF बुंदै जों अल त्रिपुरानि TISF आरो दङ जों आरो डिक्लेयार खायो जे जों फाइनाय 12 तारिख सिमि मानडे आपन सिमि जे चिनि मानथे माया सा सुदु 12 तारिख बागै सिमे जे मानथे माया सा सिमो रोड ब्लकेज ताबु चलि थांसना हाइवे तेरे थांनाय सानो अबहायना प्रेस मिट नरन खासि खायजामानि आदिनो नों सामान दनि फोकिनो पेरमानि जे 10 तारिखो अबहाय दैसा नोटिस रेजानाय तानि आचमसा दैसा पक अबहायके फिरमानि लाइक ताम आं आमनो साइबाने बिन थानि दैसा थांगा प्रेसिडेन्ट मालना प्रेसिडेन्ट मालना थाङै आं अनो साइबाङा म सावो जे अमो म थांबाय थांगो सिगां आं कुन खायना करि ओंखाय अमो तो जे साइबामनि म स्टेट गभर्नमेन्ट बानो थाङै दंगना म सावो जे CBSE बोर्ड नंथानि लेटार गायसे रहका आ CBSE बोर्ड नंथानि लेटार रहमानि आ लेटारनि जों आन्सार नांगौ बा आन्सार नासिं दंनि किन्तु CBSE बोर्ड तो सेंट्रल बोर्ड अफ एजुकेशन आमो सेंट्रल नि जे स्कूल दंमोन आमो चालु TBSE के जे त्रिपुरा स्टेट दंमोन स्कूल चालु TBSE जे स्कूल चालु मनि आमो स्टेट नि मैटर स्टेट न नाय आमन बागै कोनो सेंट्रल नि कोनो नांगा बोआमो अजहात खुलुका बोआमो सुना हायनो खाबानि ना बागै बुसाइमा दंमोन सियारनो साइ खाबानि ना बागै बोआमो सागा आइपनो जों साइमनो जे चिनि एजुकेशन पॉलिसी 2020 अलरेडी चिनि 2020 नरेन्द्र मोदी से चालु खायजा जे कोनो रीजनल लैंग्वेज न जान बरक आजार स्टेट लेवल चुज खाइ परिमाने बो आमरो बो साइमिया देमान मा देमाया साइमिया आंगो कुनु कामरो बो आबुरगा बकुनो साना करि खादिनि ओमफ्राय जोंबो बाय कक सामान याबलो साइमाखा जे अमनि कुलगो ते कुकु बरक सरि तो जों आबनो आमरो गद बिसु साइमानि न चिनि TISF बलते पर जों मीटिंग आतो खामिया तारपरे चिनि सिनियर लीडर्स त्रिपुरा मथानि जतो विंग्स नि लीडर रक चिनि लीडर ऑफ अपोजिशन चिनि पार्टी प्रेसिडेंट CM EM MDC जतो मिलि आसुगे MLS रक आसुगे तिनि डिसिजन नाहा लायका डिसिजन नाहा जाका जे फाइनाय 12 तारिखनि सिमि रोड ब्लकेज सिनाय
lamano kasus silai itu sini marketnya maya. Ini tuh 9 Friday, pas kalau TSC bang malai mana ya gula, sengkok ke batu nari boda tak sida arah di presiden malai kya, kya bos hojai sepanjang coba kotor kasih deh, teh manglak bangla script banyak, exam mari nih ini sahu. Coba kaina to sini sengka tak di perform cara, coba kaina se sini mau sih, coba kaina jadi sini je tapi cint perform barma title mau nih, barma tuh kaisa cint title barma tak pernah nanggung. Bini kok satu, bukan bunyi jangan nih, hani itu kalau doa jangan, buat tuh punya coba kaya tuh, sebenarnya coba kaya nanti hai loh. Te sini India bo, coba kaimang se ini India saat ini, sebenarnya tuh India nih part toma ya, hai penuh India saat ini mana baru coba kaya nih. India nih, je agin sini no tomong hai kita, agin sini no wan sumung ngahar nih tuh nih loh kita, gue tengah nih coba kaya nih nangnai. Cinti persen saku seni, coba kainan cinti tongo, coba kaitan naik, coba nangkai, cinti nangkai cinti pun original bagai angin. Nor wajah wani ya barban langsung muka social media TJ TBS ini presiden memang lemani. Siapa? Oh, apa dah lamang JJ di pasar ini lama ongkri coba kotor biasa makai mania. Apa dah culture once a day. Oh, jaga otak mana bagai tapi tuh public kebang mana post mana. Ke public orang bagai bawa request kok. Tabu nanti ini je kos temanai, kamu tuh state government cuma semua mana. State government jadi public nih kos cuma masuk kan, jadi BJP government nih fokus itu sabka sat sabka vikas itu fokus aja. Kain nanti ini bahasa nih lebih je, tiga ini original jaga usah dengan untuk cari-cari, bertam politis tema, baru bisa nanti kita ngomong kayak public nih kok baru sewan suri pengok tikai nang baru kaya nih balik dunia mah itu coba mau